लाखसोनि मोनबायलै इयो हा गंसे माने इदिखौ होथ्रादोलै इयो ओमफ्राय मालाबा खुसि जाबा आरो बेदरजो जाबजो गंसे नङा एसे लामानो इयो ओमफ्राय खुसि जायाबा रखरा थाइसेबो जाथ्रा जाथ'वाखैबो होनगारो माथाय माबाखौ बारा हमना मोनालै इखो एसे हिसाब जाबाय मानसियालाय जानायालाय जानांगौ जानाया जों माबा मोनसे बिफद आफोदबा मोनथ'बायनांगोन ना 50,000 1 लाख बा 1.5 लाख ओरैहाय दा इदि होयोना होआबा खोथानो हायालै होयोना इदि माबा मोनसेबा गेजेर गेजेर आग्लायनायफोरखौ होयो आग्लायबाल' होथार' आग्लायबाथाय अ इखोथ' हामाबाथाय 3 लाखसो बिदोंमोन आं 1.5 लाखबा जाया होनदोंमोन होद दा थाइसेबो माबायाखिसैलै होनाङासै भाग्यआ मोजांलै आंनो गावबाय नामालै होनदोंमोन आं फाखायाव सौनायाव आगारना होदोलै फटनो ग्रामलायबाय फाखायाव ओमफ्राय खर'आ स्रोद स्रोद गिदिंलायलांबाय आं एकदम मेगना रिम रिमलायलांबाय सांग्रेमा जोंजोबलांदो रख'रा ओमफ्राय गाव आगारना होना सिद्दा ओंखारना जिगाब जोनोम जोथोम दरजा बारनायालागै जिगाबा थांफाबाय कम्बलजों बे बैग्रि सायाव गाखोना थाहैबाय बे रख'रा ओइ LP स्कुल सेराव एलबामनिखौथ' थाइसे होआखै दा हाबथ'वा मामा 100नि बारबासो नाम्बारा 100नि बारबासो हाबो ओमफ्राय खनसे हाबगासेयाव 6,000 हाबगोन होनबासो होनबाय ना हय ना नहयलै होनदां लायाखैनो लानाया ओमफ्राय बेलेगनावबो सोंबाय आं जा रुफुयैथिं सालबारथिं बेनिफ्राय इदि लाख'लनो हाया हानाया नोंसो एक्टिं खालायदो नालाय एक्टिंआसो मोनग्रोनांगौ साफायग्रायालाय बोरै मोनग्रोनो इदि होनदों आं लासितखौबो एसे सोंदोंमोन आं दाखालि ज' लोगो मोननायाव लासितआ आरो मोना गेदेर इ मोनग्रोआ नोंसो मोनग्रोगोन होननाय ना नोंसो लाख्ल'गोन नामालै जोंनि मानसि होननानैलाय होनदां लासितखौबो दे दोनथ'दो दै माबा साफायलाबायनो हमबाय इयो दा जानाय नङालै सिरि थालायदो ओमफ्राय साफायबाय थाबाय मा खालायगोनबा जानाया दे होमबा दै अ ओइ थारिख लाबा खोथाहरगोन दे खारजोखौ दे